बे समनि मोनसे बिग पलिटिकल आपडेट बे समाव रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमोद बर' बिथाङा जे विधान सभा बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय बयबो राजखान्थि हान्जाया गोख्रों जादों आरो बे समावनो बिथां प्रमोद बर' बिथाङा जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया फैगौ विधान सभायाव बेसेबां मासि मोनगोन बेनि सायाव रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समनि मोनसे बिग पलिटिकल आपडेट बे समाव प्रमोद बर' बिथाङा जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बेसेबां मासि मोनगोन बेनि सायाव रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे गुबुन गुबुन जायगाफोराव गिदिंनानै बे समाव नुनो मोनदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जोबोदनो मजबुत आरो बे समाव 10 निफ्राय 12 मासियाव देरहासार जानो हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमोद बर' बिथाङा प्रमोद बर' बिथांनिफ्राय मोनसे गोख्रों बाथ्रा मोनसे पलिटिकल आपडेट बिथाङा होनायखौ नुनो मोनदों बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे फैगौ विधान सभा बिसायख'थियाव जे बे समाव 10 निफ्राय 12 मासि बे समाव इउपिपिएलनि बिजाथिया देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरोबाव नोंथांमोननो बिथां प्रमोद बर' बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आबुं खौरांखौ होनि 10 निफ्राय 12 मासिखौ मोनगोन आं बेखौ दा नुहुरो आरो बिनि एसे गाहाय गोजौ जानो हानाय नाथाय दिनैनि तारिखाव आं नुयो गिदि बेरायै जेखौ नुदों 10 निफ्राय 12 मासि इउपिपिएलआ मोननो हागोन बेखौ आं फोथायो 10 निफ्राय 12 मासिखौ मोनगोन आं बेखौ दा नुहुरो आरो बिनि एसे गाहाय गोजौ जानो हानाय नाथाय दिनैनि तारिखाव आं नुयो गिदि बेरायै जेखौ नुदों 10 निफ्राय 12 मासि इउपिपिएलआ मोननो हागोन बेखौ आं फोथायो।